बिजाबनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' माहारि बा बर' थुनलाइ आफादा बेखौ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा। जों बुंदों थाखो 10सिम जिहेतु बर' मिडियाम दिनै इन्ट्रडाक्सन जाबाय आरो बिनि गोदान सेसननिफ्राय फरायनो मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों बा इंराजि बिजोंनि बिजाबजों फरायनांगौनि जिखिनि मोनसे कम्पालसन जाबसिननानै होनायनि बाथ्रा आसाम सरकारनिफ्राय बुंदों बेखौ जोङो माब्लाबाबो गनाया। बेखौ जोङो गसंथागोन रायजो राजानि मददजों। बेनि थाखाय जोङो इयुनाव मा सावरायनांगौ मा हाबाफारि लानांगौ बेखौ जोङो लागोन। गोजोन्थों। बिजाबनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' माहारि बा बर' थुनलाइ आफादा बेखौ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा। जों बुंदों थाखो 10सिम जिहेतु बर' मिडियाम दिनै इन्ट्रडाक्सन जाबाय आरो बिनि गोदान सेसननिफ्राय फरायनो मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों बा इंराजि बिजोंनि बिजाबजों फरायनांगौनि जिखिनि मोनसे कम्पालसन जाबसिननानै होनायनि बाथ्रा आसाम सरकारनिफ्राय बुंदों बेखौ जोङो माब्लाबाबो गनाया। बेखौ जोङो गसंथागोन रायजो राजानि मददजों। बेनि थाखाय जोङो इयुनाव मा सावरायनांगौ मा हाबाफारि लानांगौ बेखौ जोङो लागोन। गोजोन्थों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।